खुलुमबाय गिबियावनो नायगोन नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बिटिसिनि साख्रिफोरनि बागै माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों नैबे थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि साख्रिनि बागै मानो होनोबा नोंथांमोना आंनिसिम गोबांनो सोंहरगासिनो दङ नैबे बिटिसिनि थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि साख्रिनि जेबो आपडेट गैला नामा होननानै आरो नोंथांमोना सोरबाथ' नैबे थार्ड ग्रेडनि फर्थ ग्रेडनि रिजाल्टखौ होगोन बायदि साननानै दङ आरो नैबे इलेक्शननि सिगां दा बिनिफ्राय नोंथांमोना मैया खौरां बिजोङाव नुखादों जानांगौ लाइमोनफ्रा प्रेस कनफारेन्स खालामनांगौ जानानै फैदों नैबे थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि साख्रिनि थाखाय दा बिनि बागैबो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों माखासे बाथ्रा बुंहरनो सानदों दा बिनिखायनो गासिबो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना नैबे बिटिसिनि थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि साख्रिनि बागै माखासे बाथ्राखौ मिथिना मोननो हायो दा बिनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो साख्रिनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोननो हायो दा बिनिफ्राय नोंथांमोनाथ' खौरां बिजोङाव नुखादों जानांगौ नैबे बिटिसिनि सरकारनि माखासे मानसिफ्रा बेखौ बुंगासिनो दङ एबा पलिटिकेल पार्टिनि माखासे मानसिफ्रा बेखौ बुंगासिनो दङ दे इलेक्शननि उनाव जेनेबा 1600सो थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि थाखाय गोदान भेकेन्सि ओंखारना फैगोन होननानै बेथ' बाथ्राया जोबोद मोजां बाथ्रा नाथायबा जेसांखिनि सिगाङाव रिक्रुटमेन्ट प्रसेस जादों दा बेफोर साख्रिनियालाय मा जाखो जेनेबा लाइमोनफोरखौ थगायबाय थानोसै नामा बेबो मोनसे जोंहा दायो सोंथि जानानै फैदों सिगाङाव रिक्रुटमेन्ट प्रसेस जानायखौनो बिनि रिक्रुटमेन्ट प्रसेसखौनो बिथांमोना फोजोबनानै लाइमोनफोरनो बिथांमोना साख्रिखौ होआखै दा बिनिखायनो फैबाय थानाय बे 1600 साख्रिनि भेकेन्सिनि थाखाय लाइमोनफोरखौ मा खालामनो सानो ओरैनो एप्लाइ खालामना होनानै बिनिफ्राय लाइमोनफोरनिफ्राय फैसा लांनानै साख्रि बाख्रि उनाव फात्ता गैयै माला होगोन जेबो खबर गैयै बेबादिनो आरोबाव खालामबावगोन नामा बेयो मोनसे गिदिर सोंथि जानानै फैदों मानो होनोबा थांनाय 2024 मायथाइनि 4 नभेम्बराव जोंहा नन टेकनिकेल ग्रेड 3 नि थाखाय जोंहा भेकेन्सि फैदोंमोन जायनि थाखाय जोंहा बेहाय थार्ड ग्रेडआव दङमोन गासै नोंथांमोना नायनो हागोन 372 ता जोंहा भेकेन्सि फैदोंमोन नन टेकनिकेल ग्रेड 3 नि आं खोथाखौ बुंदों जायनि थाखाय नोंथांमोना आईपीओ दानांदोंमोन गोबां हाकार जानांदोंमोन नोंथांमोना एप्लाइ खालामनाय समाव लाइमोनफ्रा गोसो गुदुङै गासिबो एप्लाइ खालामदोंमोन नोंथांमोना आईपीओ बेसेबां दानांदोंमोन नोंथांमोना नायनो हागोन एसटिफोरा जोंहा बेसेबां दानांदोंमोन 200 जोङो आईपीओ दानांगौ जानानै फैदोंमोन दा बिनिफ्राय जायफोर जेनेरेल बिथांमोना 300 बिथांमोना आईपीओ बिथांमोना दाननांगौ जानानै फैदोंमोन जायनि माने नोंथांमोना आईपीओ खौनो गोबां गोजान नोंथांमोना जायगायाव थांनानै एप्लाइ खालामनांदोंमोन आरो बेल' नंबावसो बाथ्राया जेनेबा नोंथांमोना नायनो हागोन साख्रिया जोंहा गोबां बेहाय डिपार्टमेन्ट वाइसआव जोंहा साख्रि फैदों जुनियर एसिस्टेन्ट फैदों ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्टनिफ्राय बायदि जोंनि नैबे बिटिसिनि गोबां डिपार्टमेन्टनिफ्राय जोंहा गुबुन साख्रिनि थाखाय जोंहा भेकेन्सि ओंखारना फैदोंमोन जायनि थाखाय नोंथांमोना आलादायै मोनसे साख्रिनि थाखाय मोनफा नोंथांमोना आईपीओ दाननांदोंमोन मोनसे भेकेन्सिनि थाखाय 200 करै नोंथांमोना एप्लाइ खालामनांदोंमोन नोंथांमोना गोबांनो सोरबा 2-3 एप्लाइ खालामबाय सोरबा 4 गाहाम सोरबा 6 गाहाम नोंथांमोना एप्लाइ खालामदों जायनि थाखाय नोंथांमोना मोनफ्रोमबो एप्लाइनि थाखाय 200 नोंथांमोना आईपीओ दाननांदों जायखौ नोंथांमोना नागिरलि नोंथांमोना गोजान जायगायाव नोंथांमोना थांनानै आईपीओ खौ दाननानै एप्लाइ खालामदोंमोन बेखौथ' नोंथांमोना गोसोआव दं जानांगौ जायनि जोंहा रिटन एग्जामाथ' जानानै थांबाय ग्रेजुवेट लेभेलनिया जोंहा रिटन एग्जामा जानानै थांबाय बाथ्राया मोजां नैबे ग्रेजुवेट लेभेलनि रिटन एग्जामनि रिजाल्टखौथ' होबाय नाथायबा हायार सेकेन्डारि लेभेलनि रिजाल्टखौ बिथांमोना दिनैसिमबो होनायखौ जों नुनो मोननाय जायाखै जायनि रिटन एग्जामा जोंहा जाखांबाय एसे गोबावनो जोंहा जाबाय दा बिनि उनाव आरोबाव जोंहा भेकेन्सि ओंखारना फैबाय आं थार्ड ग्रेडनि बाथ्राखौ गिबियावनो बुंहरग्रोबाय थादों बिनि उनाव जोंहा आरोबाव भेकेन्सि ओंखारना फैलायबाय थार्ड ग्रेडनि थाखायनो मासाव 2025 थांनाय बोसोरनि एप्रिलनि 4 तारिखआव जोंहा आरोबाव गोदान भेकेन्सि ओंखारना फैलायबाय थार्ड ग्रेडनि थाखाय थार्ड ग्रेडल' नङा फर्थ ग्रेडबो जोंहा भेकेन्सि ओंखारना फैदों जेराव जोंहा थार्ड ग्रेडनि थाखाय 294 ता जोंहा भेकेन्सि दङमोन बिनिफ्राय ग्रेड 4 नि थाखाय जोंहा 275 ता जोंहा भेकेन्सि दंमोन जायनि जोंहा ग्रेड 3 नि थाखाय बेहाय रिटन एग्जामा जाजोब्बाय ग्रेजुवेट लेभेलनाबो हायार सेकेन्डारि लेभेलनाबो जेसेबांखिनि लेभेल दङ मेट्रिक पास जायफोर ड्राइभिं लाइसेन्स गोनां बिथांमोननि थाखायबो दङमोन दा भेकेन्सिया दा जिखियानो जाया मानो थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि जोंहा गासिबो नैबे रिटन एग्जाम जानांगौ ग्रेड 4 नि जोंहा इन्टारभिउ जानांगौ बे जोंहा जानानै थांजोबदोंमोन जेराव जोंहा ग्रेड 3 आव बेसेबां भेकेन्सि दंमोन नोंथांमोना बेखौ नुखाबाय दा बिनिफ्राय नायदो बे जाहैबाय जोंहा ग्रेड 4 नि जाय ग्रेड 4 नि जोंहा इन्टारभिउआ जोबनानै थांखाबायमोन बिलाइ 275 जा जोंहा ग्रेड 4 नि जायनि थाखायबो नोंथांमोना आलादायै अनलाइन एप्लाइ खालामनांदोंमोन बाथ्रायाथ' मोजांमोन जेनेबा अनलाइन एप्लाइथ' बिथांमोना खालामनो होबायमोन सीएसबीआ नाथायबा मा खालामखो मोनसे पस्टनि थाखायनो मोनफा आलादायै एप्लाइ खालामनो होलायबाय बेहायबो लाइमोनफ्रा गोबां फैसा थांनांलायबाय
जेनेबा बेसेबां फैसा होनांगौ नै नायनो हागोन नै 200 रुपिस बिथांमोना मोनसे पस्टनि थाखायनो एप्लाइ खालामनांदों नै 200 रुपिस मोनसे पस्टनि थाखायनो दा अब्ला बेहाय लाइमोनफ्राथ' नै खैथाबा जोंहा डिपार्टमेन्ट दं ग्रेड 4 आवबो दङ जोंहा खैथाबा डिपार्टमेन्टनिफ्राय भेकेन्सि ओंखारना फैबाय थिग बेबादिनो जोंहा फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्रायबो नै खैथाबा जोंहा भेकेन्सि ओंखारना फैबाय आलादा आलादायै बेहाय एप्लाइ होला जोबलायबाय लाइमोनफोरखौ बिनिफ्राय फैसाया थांबाय लाइमोनफोरना सासे रावबो मानसिफ्रा मोनफाल' भेकेन्सिनि थाखाय एप्लाइ खालामाखै बायदि आं मोनखादों लाइमोनफ्रा सोरबा मोननै मोनथाम डिपार्टमेन्टनि बेलेग बेलेग साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामदों जायनि थाखाय बिथांमोना मोनसे पस्टनि थाखायनो बेबायदि 200 रुपिस होननानै बिथांमोना एप्लाइ खालामनांदों दा एप्लाइ खालामनायाव फैसा लांनायाथ' जेबो नङा बेलेग बेलेग डिपार्टमेन्टआ बेबादिनो साख्रिनि नामाव एप्लाइनि मुङाव बिथांमोना फैसा लाङो माखासे जाहोन थायो दा बे फैसा लांनायखौथ' लाइमोनफ्रा जेबो मोनबावासै नाथायबा लाइमोनफोरनि खस्थ'आ बहा थांगोन लाइमोनफ्रा इसेबां खस्थ' खालामनानै एप्लाइआवबो खस्थ' मोनखाबाय मोननायाथ' अफलाइन एप्लाइ खालामनाय समाव दा बिनिफ्राय फैसाबो थांबाय एप्लाइनि नामाव जेबो नंला दा बिनिफ्राय खस्थ' खालामनानै हर सान फरायनानै नाजानानै साख्रि मोनगोन खोमा साननानै जेनेबा लाइमोनफ्रा खस्थ' खालामनानै रिटेन एग्जामबो होबाय ग्रेड 3 नि ग्रेजुवेट लेभेलनि रिटेन एग्जामनि रिजाल्टखौ होबाय जोबोद मोजांनि बाथ्रा नाथायबा बिनि प्रसेसा आवगायाखै दिनैसिमबो इन्टारभिउआ माब्ला जागोन माब्ला साख्रिनि एपइन्टमेन्ट होगोन बिनि बाथ्राखौनो रावबो सरकारनि मानसिया बाथ्राखौनो बुङा आरो CSB आव थांनानै सोंहैबाबो बिथांमोना मोजांखौनो एन्सारखौ होआखै दा बे दुखुनांथाव बाथ्रा नङा होमबा दा थिग बेबादिनो नैबे ग्रेड 3 नि हायार सेकेन्डारि लेभेलनिया रिटेन एग्जामा जानानै थांबाय मोजांनि बाथ्रा नाथायबा दिनैसिमबो रिजाल्टबो गैया माब्ला होगोन रिजाल्टखौ माब्ला जागोन इन्टारभिउआ माब्ला होगोन साख्रिनि एपइन्टमेन्टखौ जेबो खबर सबर गैया माबा केन्सेल खालामनाय बायदिसिनासो बाथ्रा ओंखारलाबाय थायो जेनेबा केन्सेल बिथांमोना बोरै खालामथावना बेहायथ' जेबो कारापसननि बाथ्रायानो फैथावना जायाखैना दाथ' जेनेबा रिटेन एग्जाम जादों जेनेबा रिटेन एग्जामखौ जाखांनायखौ बिथांमोना रिजाल्टखौ रिभाइज खालामबाबो जागोन ना रिजाल्टखौ बिथांमोना मोजां नायफिनजोब सोर माबायदि लिरदों बिथांमोननि मार्कफोरखौ मोजां नायफिननानै गोदानै नांगौबा रिभाइज रिजाल्ट बिथांमोना होफिन नाथायबा बेहाय बोरै बबेनि कारापसननि बाथ्रा फैनो बे मोनसे जोंहा गिदिर कुइसन जानानै फैदों आरो जुदि केन्सेल खालामोबा लाइमोनफ्रा बेसेबां साख्रिनि नामाव एप्लाइ खालामनायाव बिथांमोना फैसा गारदोंमोन खस्थ' खालामदोंमोन बिनि फिथाइखौ हले नैबे BTC सरकारा होनो नांगोन मानो होनोबा एप्लाइनि मुङावनो बिथांमोना फैसा लांबाय दा बे फैसाखौथ' बिथांमोना निसय रिटार्न खालामनायजों लोगोसेनो लाइमोनफोरनि खस्थ'खौबो बिथांमोना साननांगोन बे आरो मोनसे लाइमोनफ्रा हले खुद्रिसारगोन बेखौ रावबो गारनाय नङा जेनेबा सिगाङाव CSB नि जोंहा BCDC सेक्रेटारिनि जाबाय फरेस्ट गार्ड दा बे साख्रि होनायावबो जोंहा गुलाय गुजाय गासिबो बेखौ ससियेल मिडियायावनो नुखाजोब्बाय मिन्थिजोबखाबाय दा माबादियै जोंहा नैबे जोंनि BTC नि CSB आ रिक्रुटमेन्ट प्रसेसखौ खालामगासिनो दं दा बेखौ हमनोनो हाला दा बिनिखायनो लाइमोनफ्रा मैया प्रेस कनफारेन्स खालामनाय जादों नैबे थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि साख्रिनि सायाव जाहाथे सरकारा खोनासङो सरकारा एसेथ' खोनासंनांगोन बेबादिनो बोरै जानांगौ जाखो थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि साख्रिनि बागै एसेबाबो मोजां आपडेटखौ होनांगोन जेराव जोंहा रिटेन एग्जाम इन्टारभिउ जानानै थांबाय फोर्थ ग्रेडनिया जोंहा दाख्लैबावै माबायावबो नैबे 2025 नि एप्रिलाव जोंहा आरोबाव गोदान भेकेन्सि ओंखारना फैबावदोंमोन जायनि थाखाय नोंथांमोना गोबां एप्लाइ खालामबाय नोंथांमोना इन्टारभिउ होबाय जेराव जोंहा मात्र इन्टारभिउल'खासो ग्रेड 4 आव रिटेन एग्जाम गैयामोन दा बिनिफ्राय बिथांमोना रिजाल्टखौ होनानै एपइन्टमेन्टखौ होआखै दा बिनिफ्राय ग्रेड 4 आ जोंहा 2000 माबायावबो फैदोंमोन आं नोंथांमोननिसिम बेखौ नायनानै खोन्थाहरनो सानदों नै थांनाय आगस्तनि 3 थारिख 2024 मायथाइयाव जोंहा ग्रेड 4 नि थाखाय BTC सरकारनिफ्रायनो CSB नि थ्रुयै 193 ता जोंहा भेकेन्सि ओंखारना फैदोंमोन नैबे ग्रेड 4 नि थाखाय नोंथांमोना नायनो हागोन गोसोआव दंना गैलाथाय नोंथांमोना दा बेनि थाखाय नोंथांमोना IPO दानानै एप्लाइ खालामनांदोंमोन नोंथांमोना गोसोआव दंखायो जानांगौ नोंथांमोना बेबायदि एप्लाइ खालामदोंमन जायनि थाखाय एप्लिकेसन फिसा बेसेबां लादोंमोनथाय बेहाय जोंहा माबा लादोंमोन 100 रुपिस लादोंमोन नोंथांमोना नायनो हागोन नै बेहाय जोंहा लिरना होनाय दं दा बिनि जोंहा इन्टारभिउआवबो जोबनानै थांबाय इन्टारभिउखौथ' लाइमोनफ्रा गासैबो गोसो गुदुङै हैजोबबाय नाथायबा दिनैसिमबो साख्रिनि रिजाल्टखौ बिथांमोना होआखै खबर दबर जेबो गैया लाइमोनफ्रा बेखौसो खोनायो माबा केन्सेल खालामसिगोन बायदिसिना बेबायदि खोनागासिनो दङ दा बेनिखायनो आं BTC सरकारनिसिम बे बाथ्राखौ सोंनो सानदों BTC सरकारा एबा CSB आ BTC नि लाइमोनफोरनि माबाजों टाइमजों गेलेगासिनो दं नामा लाइमोनफोरनि जिउजों बिथांमोना गेलेगासिनो दं नामा आरो बैसोनिबो खोथा थायो लाइमोनफ्रा गोबाङानो बैसो जाबाय साख्रि बाख्रिनि बेहाय जोंहा माखासे एलिजिबिलिटि क्राइटेरियाव बैसोनिबो खोथा बियो बायदि जोंहा बियो दा बेनिखायनो आंना नैबे CSB निसिम बेखौनो खावलायहरनाय BTC सरकारनिसिम बेखौनो खावलायहरनाय नोंथांमोना बुंदों इलेक्सननि उनाव जेनेबा 1600 बेबायदि भेकेन्सि फैगोन होननानै नाथायबा नोंथांमोना बेसेबां बेबायदि रादायखौ होबाय थागोन
सिगांनि सरकाराबो फार्स्ट बोसोराव रादाय होबाय थाबाय फार्स्ट 5000 थार्ड ग्रेड फर ग्रेडनि जोंहा भेकेन्सि ओंखारना फैगासिनो दं होननानै नाथायबा बिथांमोना थार्ड ग्रेड आरो फर ग्रेडनि साख्रिखौनो होलांनो हायासै थिग बेबादिनो नोंथांमोनाबो दायो बेखौनो रादाय होलायबाय लाइमोनफोरनो जे नोंथांमोना इलेक्सननि उनाव थार्ड ग्रेड आरो फर ग्रेडनि थाखाय 1600 भेकेन्सि फैगोन होननानै नोंथांमोना रादाय होलायबाय नाथायबा जा जोंहा रिक्रुटमेन्ट प्रसेसा आद्रा जाना दं दा बिनि बागै नोंथांमोना एसेबांनो जेबो आपडेटखौ हराखै जेबो माने खबरखौ हराखै ना इलेक्सना जोबनायनि उनाव सरकारा बेलेग जाबानो जे रिक्रुटमेन्ट प्रसेसआबो केन्सेल बेबादि जायो नामा CSB जाहैबाय इन्डिपेन्डेन्ट मोनसे बर्डसो बे इन्डिपेन्डेन्ट बर्डआ जेनेबा सरकारजों जेबो लेनदेनखौ लाना इलेक्सनजों जेबो लेनदेनखौनो लानामोन आंनि बादिबाथ' इलेक्सन समबाबो जेनेबा इलेक्सननि भट होनाय दिनफोरखौल' गारनानै रिजाल्ट होनाय इलेक्सननि रिजाल्ट होनायनि डेट होनाय फोरखौल' गारनानै बेहाय गासिबो रिक्रुटमेन्ट प्रसेसखौ बिथांमोना खालामनो हायोना बेहायथ' जेबो लेनदेनखौनो बिथांमोना लानाङा आं सानो दा बेनिखायनो BTC सरकार आरो नैबे CSBआ गोख्रैनो थार्ड ग्रेड आरो फर ग्रेडनि रिक्रुटमेन्ट प्रसेसखौ गोख्रैनो बिथांमोना आवगायनांगौ आरो गोदान जा भेकेन्सि फैनांगौ बिथांमोनाबो गोख्रैनो बेफोरखौ हगारनानै टाइम बाउन्ड बिथांमोना रिक्रुटमेन्ट प्रसेसखौ खालामनानै थाबै बिथांमोना एपइन्टमेन्टखौ मानि थाखाय होआखै जेराव बिथांमोना गावसोरनो बुंबाय थादों जेनेबा मोनफ्रोमबो BTCनि डिपार्टमेन्टआवनो गोबां मेन पावारनि गोनांथि जाना दं एबा लांदां जाना दं होननानै जेराव सरकारा बुंगासिनो दं गोख्रैनो बिथांमोना मानि थाखाय एपइन्टमेन्ट खालामाखै बेयो जाहैबाय आंनि BTC सरकारनिसिम मोनसे कुइसन दा बेनिखायनो BTC सरकारा गोख्रैनो नैबे थार्ड ग्रेड फर ग्रेडनि जाखिनि रिक्रुटमेन्ट प्रसेसा आद्रा जानानै दं बेखौ फोजोबनानै गोख्रैनो बिथांमोना साख्रिनि एपइन्टमेन्ट होनांगौ आरो बिनिफ्राय 1600 जेसांखिनि जोंहा साख्रिनि भेकेन्सि बिथांमोना जा बुंदों फैगोन होननानै बेखौ गोख्रैनो एडभार्टाइजमेन्ट होनानै एप्लाइ खालामनानै बिथांमोना साख्रिखौ होनांगौ दा बेखौनो आं बेबादिजों बुङो आरो मानो होनोबा बे BTC सरकार बेबादि बुंबाय थानानै रिक्रुटमेन्ट प्रसेसखौ खालामनोबो हागौ आरो बिनि उनाव आरो माखासे बिथांमोना गन्डगल खालामहैनो हालायगौ जेरै थार्ड ग्रेड फर ग्रेडआनो जा रिजाल्ट होबा बिथांमोना काट अफ मार्कबो होआबो जानो हागौ बेबो आरो मोनसे गिदिर साननांगौ बाथ्रासो जोंनि नैबे BTCनि साख्रिनि रिक्रुटमेन्ट प्रसेसा बिथांमोना रिजाल्ट होयोबा बिनिखायनो मोजाङै होनांगोन थार्ड ग्रेड फर ग्रेडआनो जा मायानो जा रिटेन एग्जामाव बेसेबां काट अफ मार्क थांखो केटेगरि वाइज SC ST OBC जेनेरेल बेसेबां काट अफ मार्क थांखो बबे केटेगरियाव आरो जोंहा 6 शेड्युल एरिया दा बेवहाय जोंहा रिजार्भेसन थायो 60-70% जोंहा रिजार्भेसन थायो ST फोरनि थाखाय दा बे रिजार्भेसन पलिसिफोरखौ बिथांमोना फल' खालामनानै रिजाल्टफोरखौ मोजाङै होबानो जाबाय थार्ड ग्रेडआनो जा इन्टारभिउआव बेसेबां काट अफ मार्क थांखो फाइनाल मेरिट लिस्ट खालामनायाव बेसेबां काट अफ मार्क थांखो केटेगरि वाइज बेसेबां थांखो सोर केन्डिडेटफ्रा बेसेबां मार्क मोननानै सेलेक्सन जाखो बेफोरखौ मोजाङै बिथांमोना होनांगोन ग्रेड 4नियाबो थिग बेबादिनो इन्टारभिउआव बिथांमोना बेसेबां मार्क लानानै बोरै बिथांमोना साख्रिखौ मोननो हागोन जेनेबा बेसेबां काट अफ मार्कआ थांखो बेखौ बिथांमोना मोजाङै देखायनांगोन आरो बेजों लोगोसेनो डकुमेन्टस भेरिफिकेसनफोरखौबो बिथांमोना मोजाङै खालामनांगोन बेखौनो आंनि नैबे BTC सरकारनिफ्राय नैबे CSBनिफ्राय बे भिडिअनि गेजेरजों खावलायहरनाय थाखाबाय आरो बिनिफ्राय लाइमोनफ्रा दायो मा खुद्रि सारदों मानि थाखाय प्रेस कनफारेन्स होलायनांगौ जानानै फैदों दा बेफोरखौ बाथ्राखौ मोजाङै खोनासंनानै डिसिसनखौ BTC सरकार लालायो आं बेखौनो नैबे भिडिअनि गेजेरजों खावलायहरनाय थायो लाइमोनफ्रा बेबायदि इसेबां गोबावथ' नेबाय थानो हाया नालाय साख्रि बाख्रि नांगौनि गोनांथि जायो आरो जोंनि नैबे BTC आवथ' गोबां लाइमोनफ्रा बेखार जानानै दंखायो बेखौ नोंथांमोना गासैबो मिथिजोबखायो दा बेनिखायनो बेफोरखौ नोजोर बोनानै थाबै रिक्रुटमेन्ट प्रसेसखौ फोजोबनानै साख्रिफोरखौ होलायोबा मोजां जागोन दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम नैबे भिडिअनि गेजेरजों बुंनाय थाबाय लाइमोनफ्रा बेखौ जायफोर साख्रिनि थाखाय नेनानै दङ नोंथांमोना गासैबो नेथाबनांगोन जमथाबनांगोन उफाय गैया आरो जोंनि नैबे BTC सरकारनि साख्रिखौलाय आरो माथो बुंबावनो आरो बिनिफ्राय ADRनि जा जोंहा भेकेन्सि फैनो थांगासिनो दङ दा बिनि थाखाय नोंथांमोना गासैबो रेडि जाबानो जाबाय इलेक्सननि उनावनो बिनि गासैबो प्रसेसा जानो हागौ जेराव नोंथांमोना मिथिना मोनखाबाय ADRनि थ्रुयै एबा आसाम सरकारनिफ्राय जोंहा 2 लाखनिबो बांसिन एबा 2 लाख साख्रि जोंहा फैगासिनो दङ दा बिनि थाखाय गासैबो नोंथांमोना रेडिखौ जाबानो जाबाय दा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम बेखिनि बाथ्राखौ बुंहरनाय जाबाय सरकारनिसिम आंनिया बे भिडिअनि गेजेरजों रिकुवेस्ट खालामनाय बायदि जाबाय भिडिअआ आरो नोंथांमोना माखासे बाथ्राखौबो मिथिना मोननो हाबाय जानांगौ दा बे भिडिअआ बेखिनियानोमोन गावबागावनि रायखौ नोंथांमोना भिडिअखौ मुक्साव होबानो जाबाय आरो आं खावलायो बे भिडिअखौ नोंथांमोना गासैबो मानसिफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे गासैबो मानसिफ्रानो मिथिनो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों